फैगौ 27 जानुवारि बावहाय बिटिआर गोरोबथा सानखौ फालिनाय थाखाय आखायाव लादों बिटिसि सरकाराबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बा गुबुन सिगनेटरि आफादफ्राबो हयथ' फालिनो हागौ। दा जोंनिफ्राय सरकारनिफ्राय साननै 27 आरो 28 खालि बे साननैनि हाबाफारि लानाय जादों। 28 खालि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङाबो फैगोन। दा जोंनि जे एकर्डनि जे दफाफोर बे दफाफ्रा गोबाङानो मावफुंजाबाय आरो माखासेया मावफुंजानायनि जे लामायाव नोंथांमोना नुगासिनो दङ रायजो राजाफ्राबो आरो फैगौ जे पार्लामेन्टनि जे सेसन जानो थांगासिनो दङ बे सेसनावबो आरो माखासे आयदाफ्रा पार्लामेन्टआव बिल पास जागोन। दा बेबायदियै सरकारजों रायलायबाय थानाय जादों आरो सरकाराबो जोंनो एसुरेन्स होदों बिथांमोना जे एकर्डनि जि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनानै होगोन। दा बेनि थाखाय मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सरकारजों सावरायबाय थानाय जायो आरो सरकाराबो बेबायदिनो एकर्डनि दफाफोरखौ मावफुंगासिनो दङ। नोंथांमोना बे बा रायजो राजाफ्रा बे आयदाखौ नुगासिनो दङ। जों मिजिंथियो जे बेयो माखासे समनि गेजेरावनो एकर्डनि गोनां जिफोर खामानि दफाफोर बेफोर गासिबो मावफुंजागोन होननानै जों मिजिंथिदों। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सरकारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो ब्रैथि थुनलाइयारि फोरबो। फैगौ फेब्रुवारि दाननि 1, 2 आरो 3 अक्ट'खालि सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन 4th क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'सा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों ब्रैथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रानलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे ब्रैथि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायहरदों खुंफुं आफादा।